बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो भारताव बुद्ध सन्यासि जाफ्लाना थाखुमाना थानाय सासे चीननि सेक्रेट एजेन्ट आइजोखौ जोबथियाव एरेस्ट खालामनो हाबाय दिल्ली पुलिसा। दिल्ली इउनिभार्सिटिनि साखाथियाव तिब्बती शरणार्थी कल'नियाव थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो बुद्ध सन्यासि जाफ्लानानै थादोंमोन आइजोआ। दिल्ली पुलिसनि बायदिब्ला चीननि आइजोआ साखाथिनि थागिबि सुबुंफोरनि गेजेराव दलमालामा होननानै सिनायजायो। 2019 मायथाइयावनो चीन पासपर्टआव भारताव हाबनानै दिल्लीनि तिब्बती शरणार्थी कल'नियाव थादोंमोन। जाथायनि सायाव पुलिसा खौरां मोननाय उनावनो थांनाय समबारै एरेस्ट खालामनो हायो कायर'आ मुंनि चीननि आइजोखौ। बेनिफ्राय पुलिसा गोबां नंखाय फोरमान बिलाइबो मोननो हादों। अदेबानि आइजोआ गावखौनो चीननि सेक्रेट एजेन्ट होननानै गावखौनो गनायनानै लायाखै। बियो पुलिसनो फोरमायनाय बायदिब्ला चीननि कमिउनिस्ट पार्टिया बिखौ बुथारनो नागिरनायनि थाखाय भारतसिम फैनानै बुद्ध सन्यासि महर लाफ्लानानै दंमोन होननानै फोरमायदों। पुलिसनि बायदिब्ला बे चीननि आइजोखौ भारतनि बेरेखा खामानिफोराव सोमोन्दो दङ। खालि बेल' नङा, बियो गावनि सिनायथिफोरखौ सोलायना नेपालनि थागिबि महरै फोरमान बिलाइफोरखौ जमा होदोंमोन होननानै मोनथिहोदों पुलिस बिफाना। मोनथिनो मोननाय बायदिब्ला दिल्ली पुलिसा बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरगासिनो दङ। नगावआव मोनसे गिख्रंथाव जाथाय। बिसिखौ छुरिजों सुनानै जोखोम खालामनानै खारखोमाबाय फिसाया। नगाव जिल्लानि खाथिथलिनि तुबुकियाव सोमजिदों बे सोमोनांथाव जाथाया। थांनाय गोबां साननिफ्रायनो नखराव दावराव दावसि जाबाय थानायनि जाहोनाव नगाव जिल्लानि खाथिथलि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय तुबुकी ग्रेन्ड गामिनि शहीद आलीआ बिसिखौ गोफार हाथियारजों सुनानै जोखोम खालामनानै खारखोमानायनि अजद थिखांदों। मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय खमैबो 12-13 बोसोर सिगां गंसे गामिनिनो आसमा खातुनजों हाबा जादोंमोन शहीद आलीआ। नाथाय मैया आसमाया खामानिनिफ्राय न'सिम फैबाय थानाय समाव हरखाबै फिसाय शहीद आलीआ गोफार हाथियारजों सुनानै खारखोमालाङो। खमैबो मैया बेलासिनि 5 रिंगासो समाव सोमजिदों बे जाथाया। लोगो लोगो जाथायथिलियाव थानाय सुबुंफोरा गोब्राब जोखोम जानाय आइजोखौ बोखांनानै नगाव देहा फाहामसालिसिम दैथायहरो। नाथाय गोब्राबै जोखोम जानायनि जाहोनाव हरनि समावनो गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीसिम दैथायहरो आसमा खातुनखौ। ओरैहाय पुलिसा जाथायनि सोमोन्दै मोनथिनो मोननाय लोगो लोगोनो नायबिजिरनाय खामानिखौ जागायना दायनिगिरि शहीदखौ गोख्रोङै नागिरगासिनो दङ। जौनि थाखायनो सोमजिबाय मोनसे गिख्रंथाव जाथाय। जौ लोंनाय जायगायावनो सासेखौ बुयै बुयै बुथारबाय। बुथारजानाय सुबुंनि मुंखौ दिलीप बर्मन होनना मोनथिदों। प्रफुल्ल पाटगिरि मुंनि सुबुङा बुथारो दिलीप बर्मनखौ। जौ फाननाय जायगायाव नांलायनायनि जाहोनावनो सोमजियो बे जाथाया। उनाव प्रफुल्ल पाटगिरिखौ हरनि समावनो एरेस्ट खालामो बङाइगाव पुलिसा। गावनि न'नि लांगोनायावनो प्रफुल्लआ सोमजिहोयो बे बुथारनाय जाथायखौ। बे जाथाया बङाइगावनि काहिदबायाव सोमजिदों। जौ लोंनाय समाव बायदि बाथ्राजों दान्थे बिदान्थे जानाय उनावनो प्रफुल्लआ दिलीपखौ बुथारदों होननानै मोनथिना मोनदों। 2023 मायथाइनि जुन दानाव चन्द्रयान 3खौ अखाफोरसिम दैथायहरनो थाखाय लाहार फाहार खालामदों। चन्द्रयान 3आ चन्द्रयान 2 बायदिनो जागोन। बेयाव खालि चन्द्रयान 2नि बायदि लेन्डार एन्ड रभार थादेरगोन। बेयाव अरबिटार थानाय नङा, नाथाय बेनि प्रपल्सन मडेला गुबुन मिरुनि ग्रहसा बायदि फोनांजाबनायनि आखु दिन्थिगोन। बे खेबाव डिब्रुगड़नि DTOनिफ्राय गोबां लाख आयेननि बेरेखा रां बोखांदों। गासै 7,03,800 रां बोखांनो मोनदों। डिब्रुगड़नि DTO सन्जीब हाजरिकानिफ्राय डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करप्शन आसामनि गोख्रों नायबिजिरनायाव फिन सासेबाव सरकारि अफिसारा हमजादों। डिब्रुगड़नि DTO सन्जीब हाजरिकानि न'निफ्राय गासै 2,03,800 आयेननि बेरेखा रां मोनदों। बेल' नङा, आरोबाव बेनि सायावनो गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दंबावो। आरोबाव गोबां रांफोर मोनबावगोनखौ सन्देह खालामबावनाय जादों। बाक्सा जिल्लानि समुवागातियाव सासे बिहामजोआ गोमानानै दङ। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय समुवागातिनि बिजित दासनि बिसि अनजालि दासआ थांनाय सान 4निफ्रायनो गोमानानै दङ। सोरबा दुथांनि खैसाराव गोग्लैदों होननानै सन्देह खालामदों फिसायनि नखरा। थांनाय 17 अक्ट'बर खालि सान्ति बाजारनि बिमा बिफानि न'आव थांदोंमोन बिजित दासनि बिसि अनजालि दासआ। 5 बोसोर सिगां सान्ति बाजारनि राजेन्द्र बसुमतारी आरो दयाली बसुमतारीनि फिसाजो अनजालिया समुवागातिनि डिम्बेश्वर दासनि फिसाज्ला बिजित दासजों जुलि जादोंमोन। मख'नो गोनांदि फिसाय बिजित दासआ केरेलायाव खामानि मावहैनाया 3 दानल' जादों आरो बिमाया गालांनानै थांनाय 4 बोसोरनि खुदियाखौ लानानै बिजित दासनि नखरा दायो जोबोद दुखु सहायनांदों। चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि निज्लागुरि सुइस गेटआ रायजोफोरखौ गोबां जेंनायाव खोख्लैदों। भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय निज्रा दैखौ चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि निज्लागुरियाव सरकारा सुइस गेट बानायना हरनायाव निज्लागुरिनिफ्राय बेंटलसिम 4,000 बिगासो हायाव माइनि आबाद मावबोनानै रायजोफोरा जिउ खुंबोबाय। नाथाय दा ओनसोलनि सुबुंफोरा गोबां जेंनायाव भुगिनानै दङ। सानजा फारसे सुइस गेटखौ फेदेरनाय खामानिया आद्रा थानाय आरो गेटआव सुगिदार गैयै बायदि जाहोननि थाखाय माब्लाबा जुब जुब अखा हानानै दैबाना जानानै बान्दोआ बायो आरो बेखौ खोथेनो खनले खनले खामानि मावनांबाय थानायनि थाखाय आबादारिफोरा जेंनायाव गोग्लैदों होननानै फोरमायथिदों।
दुखुनांथाव हजाय जिल्लानि लंकानि लास्कर फोथाराव सोमजिदों मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय। बिफानि गारिजोंनो सौग्राव जाना जिउ गोमानांबाय सासे 11 दाननि उन्दै खुदियाया। गेरेजनिफ्राय गारि दिहुननाय समावनो सोमजियो बे दुखुनांथाव जाथाया। मोनथिनो मोननाय बायदिब्ला लास्कर फोथारनि टेन्टुलियाव न'निनो गेरेजाव पार्किं खालामना दोननाय पिकआप भेनखौ दिहुननाय समावनो गारिनि साखा सिङाव हाबलाङो 11 दाननि उन्दै हिनजावसा गथ'आ। गोब्राबै जोखोम जानाय गथ'खौ लोगो लोगो हस्पिटालसिम लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होननानै फोसावो। दासिमाव पुलिसा बलेर' पिकआपखौ जब्द खालामदों। मैया 2020 मायथाइनि APSC आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। गोजौ बिजिरसालिनि गनायथि मोननानै बे आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। APSC आनजादाव उथ्रिसारनो हानाय बर' बिजाथिफोरनि मुङा फारियै आसाम सिभिल सार्भिसआव अनुपम बर', प्रसान्त गयारि, दैथुन औवारि, हितेश बर'। आसाम पुलिस सार्भिसआव ब्रन्ददन दैमारि, बारदि बर', प्रिया बर'। इन्सपेक्टर अफ टेक्सआव फुंखा बर', ज्योतिष दैमारि, निर्माली दैमारि। ब्लक जौगाखां अफिसार बिरबल ब्रह्म। साब रेजिस्टार दैथुन बड'सा, जिरेन दैमारि, श्रीजित बसुमतारि। बर'नि जाखांफु फावखुंग्रि सुदेमसना रामसियारिया मसलपुराव दिनै जानो गोनां ISPLनि जोलुर गेलेनाय बादायलायनायाव रायजो राजाफोरखौ लोब लोब फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों जय बर' हारिनि।